Good morning लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव दिनै फिन खनसे बरायनानै लाग्रोलायबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ होननानै आङो दिनैहाय दायो नै नोंथांमोना बयबो मिन्थिखायो बयबो सिनायखायो जोंनि जेनेबा बिराद फेमास आरोना बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टखौहाय नोंथांमोना बयबो भिजिट खालामखाबाय जानांगौ नाथाय आङो दिनैसो फार्स्ट टाइम माने आङो फैफेरनाय जायाखैमोन ओमफ्राय दिनैसो कोइन्सिडेन्स साडेनलि प्लेनिं खालायनानै फैयाखै एक्चुअलि मोनसे जायगायाव थांदोंमोन क'क्राझारसिम थांदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय फैफिनबाय थानायावहाय माने एसे ओंखाम उखैनाय मोनबाय ओमफ्राय सानबाय लाइट फुड जालांसै होननानै ओमफ्राय दायो बेहाय हाबफैनाय जाबाय आरोना ओमफ्राय आङो दिनैसो प्रथमबार फार्स्ट टाइम फैनाय हिसाबै सानबाय नोंथांमोनजोंहाय एसे शेयार खालामनोसैलाय होननानै आइ होप स' नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायलांगोन होननानै अब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आं होनखाबाय आं दिनैहाय फार्स्ट टाइम फैदों एक्चुअलि आं नैबे आब'जोंनो क'क्राझारसिम थांदोंमोन ओमफ्राय दायो आब'आ होनबाय थौ जालांसै होननानै स' बेखायनो हाबनाय जाबाय आरोना थिग हाइवेआवनोखा ओमफ्राय नै नोंथांमोना नुखाबाय जाय नुखाबाय बिसोरो कमन मोनगोन ओमफ्राय आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम नालाय आंथ' मोजां मोनदों बिराद माने जायगायाबो फुरा गुवार गिदिरथार आरोना माने समायनाथार आरो माने ओरैबायदि फिल खालायो आरोना माने आङो आरो स्पेसियेलि आङो बेहाय फैनानै ओरैबायदि फिल खालामदों माने आङो मोनसे बेलेग जायगायावसो दंफैयो माने आङो जोंनि लकेलाव गैया बायदि मोनफैलायदों आरोना ओमफ्राय फुराना जाखाबाबो आरोना जेनेबा सोरनिबा थाखायथ' फुराना जाखाबाय ओमफ्राय जाय बुस्थुआव जाय जायगायावहाय गोदानै फैयोबा एसे एक्सट्रा स्पेसियेल मोनो नालाय स' बेनो आरोना नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफादो आङो मा जायो आरो बेसे सम स्पेन्ड खालामो बेहाय स' गरमाबो बारा एक्सट्रिमथार एकदम ओंखायनो जोङो कल्ड कफिखौनो लोंग्रोबाय ओमफ्राय दायो बिदिनो जानोसै ओमफ्राय बेनि उनावहाय न' फारसे ओंखारलांफिननोसै आरोना लोगोफोर फाइनालि नै लोगोफोर जाग्रायाबो सौफैबाय होनबाय आं लाइट फुड जालांसै मम'खौ बिबाय ओमफ्राय नै जोङो चिकेन ललिपपबो बेखौनो जानानै हजम खालायनानै थांनोसै आरोना ओमफ्राय नैबे आब'नि अननायावनो दिनैहाय बेसिम सौफैनाय जाबाय आंथ' फैनायनि खुनु प्लानिं गैखायामोन होनखाबाय माने आब'आ लिंबोबाय माने आङो गाव हारसिंखाय आंखौ लोगोआव लाबोफाबाय हिसाबै आङो दिनैहाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआवबो एन्ट्रि खालायफैबाय आरो एन्ट्रि खालायनानै आरो आं जाबायबो आरोखि ना स' मोजां मोनदां स्पेसियेल ममेन्ट आरो आंनि थाखायहाय आरो दिनैनि दिना गरमाबो बारा ओमफ्राय फट' सट' लालाबायबाय फैबाय जिहेथु फट'आथ' लाखायो ना मा होनो नोंथांमोन नोंथांमोना भिउसफोरखौनो एसे नायनानै लादो आंनि थ्रुयै ना मा होनो नुखानायफोराथ' बर जागोन बाट सोरबा खायफा मानिया फैयाखैबो जानांगौ ना माने ओरैनोथ' भिडिअसफ्राव नुयो ओमफ्राय रियेलफोरावहाय एसे दस्रा जायो नङा होमबा स' नै भिउफोरखौ नायना लालाय ओरैबायदि समायना आरोना ओरैबायदि बिउटिफुल माने एकदम मा होनबावनो आरोना माने समायनायानो मोजांथार आरो माने एकदम बिफां लाइफां बिबार गोथां आरो सेर सेर बिदिनो बै साइडजोंहाय दुब्लिबारिबो दङ समायनाथार आरो बुंनो थाङोबा आंनि थाखाय बिउटिफुल प्लेस ओमफ्राय बयबो फैनो हागोन नोंथांमोना फैनानैहाय हाबफैनानैहाय जानायनानै नायनो हागोन जानायफ्राबो टेस्टि ओमफ्राय बिदिनो जायगाखौथ' नोंथांमोना केमेरायावहाय नुनो हाखाबाय बिउटिफुलखा एकदमबारैनो मोजां मोनफैयो आरो गोसोखौ माइन्डखौ फ्रेश मोनफैदों आरो आंबो फैनानै ना स' बेनिखायनो आंबो नोंथांमोननोहाय नैबेनि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनि जेसेबांनाखि बाउन्डारि आं बेखौहाय नोंथांमोननोहाय देखायबाय आरोना स' आइ होप स' नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय मोजां मोनदों आरो जोबजासिम नायलांखागोन होननानैबो आसा थाबाय स' जोङो दायो
बुंनो थाङोबा जाखांबायबो जाखांनानै लोगोसे जोङो दायो ओंखारफिनबाय न' फारसे थांफिननोसै बारा गोबाव सम स्पेन्ड खालामला मानो होनोबा बेलासिबो जाबाय स' ओंखारफिनबाय जाखांनानै गोथाव जादों मम'आबो बिराद टेस्टि जादों ओमफ्राय फै नोंथांमोनाबो फैनो हागोन सानडेफोरावहाय स्पेशली बेरायथावथाव गथ'फोरखौबो लानानै फैनो हायो फाइनालि जोङो नै ओंखारबाय थाबायबाय थांफिनगासिनो दङ बे आब'जों आंजोंनो फैदोंमोन बेहाय दायो न' फारसे थांफिनगासिनो दङ बरिया लखा जायगाया आयै माय फार्स्ट समायना जायगा वाव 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 मानो होनो आब' आं फट' खेबनि दे लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि गोदाव सोराव ब्लगा बेयावनो दोनथ'नोसै खुनु प्लेनिं गैया खुनु माने जेबो डिसिसन गैया हस्टेलाव थांदोंमोन रियेलिटि पाब्लिक स्कुलाव ओमफ्राय लाइट फुड जालांनो होननानै हाबनायसो स' बेयावनो दोनथ'सिगोन जोब्बाय नोंथांमोनखौहाय नेक्स्ट भिडिअ'आवहाय आरोबाव फिन खनसेबाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थांनोसै